थानोसै बाराव Warsola. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बरसलानि प्रग्रामा साननै नालाय ओमफ्राय मैयाथ' फार्स्ट डे ना थांबाय ओमफ्राय दिनै सेकेन्ड डे आवबो बिराद बायदिसिना प्रग्राम दङ आरो ओमफ्राय दिनै जोङो एसे मोसानोबो होननानै सानदों बेबायदि माबायावहाय प्रग्रामाव आङो बोसोरै मोसाखायो नालाय बिनिखायनो बोसोरसेफोर मोसानो मोनाबानो मायाबा थालांनाय बायदि मोनो बेखायनो आङो देग्लायबो ओरैनो जाब नामनि आन्था एसे मोसानो नागिरदों आरो ना ओमफ्राय बेफोरखौनो एसे भिडिअ बानायनानै देखायलांगोन आङो दिनै मा जायो बेफोरखौ ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय नै दायो जोङो मटुजों आंजों ओंखारबोबाय ओमफ्राय जोंजों थांफाबावगोन लोगो दाहाल बसुमतारी आरो बड'सा एक्टर बिसोर सानैया थांफागोन आरो ना जोंजों थुदो दाना मटु मालाय मटुआ बैसागो गानबाय आहा गैया बैसागु माने गानाखैसो दङ मेरला आं मेथाइ दामसै प्रग्राम जादों भिडिअ लाबाय नोंसोरखौ सोर हाबाय सोर हाखो ओइ बा विनारा सोर विनारा फट'मि नों फास एले सेकेन्डआलाय सोर ओइ बापरे दे पार्टि जाहोनांगोन पार्टि थिबो आगैमोन हाय दे ओइ बरसलायाव थांनो दे फैबानो जाबाय गाथोन आं नोंखौ भिडिअ लानो लिंहरदों मा खबर मोजां माला फैनाय मैया सोरदो नै हारिमु हानजा सुरनो थाखाय मानसिफोरा रेडि मोनफैजोबाखै आरोना ओमफ्रायो संनाय खावनायाथ' बैयावहाय मैयाबो आं एसे देखायखांबाय दिनैबा मा ओंख्रि संदोंथाय मिन्थिला ओरैनोथ' दालि जाखागोनखा दालिनि अनगायै बेलेग आइटेमबो थानो हागौ थांनाय बोसोरनियाबो दङ नोंसिनिया याव लांदां जादों खाथियाव फै बिदिबासो हिट जायोना नों मा हारसिं
Besar nih besar. Yeah. Nào. Besar nih besar. Orang mana ada lancar saya berau. Halal le. Gezirau fai ronen, gezirau. Hei, damnya apa jaku? Masuk dah lalai. बिराद मेंबाय नै लोगोफोर बिराद गोलोमबाय अनजियाथ' बिदिनोखा बिदि दामनाय देनाय खोनाबा एसेबो दलद थानो हाया माथो खालामनो बोसोरा मा होनो बोसोर गोदाना खेबसेल'सो फैयो नालाय रंजा बाजा थानांगौ रंजानांगौ ओमफ्राय दा जोंना हारिमु हानजा सुरनाया जोब्बाय इयाव मोसाला थाबायनानै फैखांबाय आरोना ओमफ्राय बैयाव गेवलां मोसाग्रा जायगायाव मोसागोन नामाथाय बेयाव मोसाबाथाय आं मोसाबावगोन आरोना एसे बिराद मोजां मोनो मोसानानै मेंबाय नालाय ओमफ्राय नैबेयावहाय दैफोरखौ बिदि लुनानै दोनखाजोबदों आरोना सोर सोर गांदो लोंनो हागोन ओमफ्राय आंबो एसे गांबाय नालाय नै लोंबाय दैखौ ओमफ्राय दै नै बिसोरो दै लुग्रा आगैमोना आंनि साबस्क्राइबारनो ओमफ्राय आंजों एसे फट'बो लाबाय ओमफ्राय आंबो एसे मेम'रिनि थाखाय भिडिअ लाबाय ओमफ्राय नै बिसोर फिसा फिसा नानि जारौमोनाबो आंनि साबस्क्राइबारनो ओमफ्राय आंखौ लोगो मोननानै एसे फट' लाफानायखाय आरो आंबो एसे मेम'रि जानानै थाथों होननानै भिडिअ लाबाय आरोना नैबेबो जोंनि बर' बाजारनिनो सासे इउटुबार बिनि चेनेलनि नामा नार्जारि के ब्लग्स नोंथांमोना बेयावहाय बिनि चेनेलावहाय थांनानै बिनि भिडिअ नायनोबा नायहैनो हागोन आरोना मोजां मोजां भिडिअ लाबोयो ओमफ्राय बेबो बेयावहाय थांनानै आंखौ लोगो मोननायखाय आंजों एसे फट'बो लाबाय भिडिअबो लाबाय ओमफ्राय आंबो लाबाय आरोना ओमफ्राय दा आंना गाराङा एसे बोरैबा रायलायनो हागवा जासोदो जि होख्रावनो रंजाबाय थादो नालाय बिदिबाथ' गारांफोरा एसे खस्थ' मोनखागोन ओमफ्राय एसे बोरैबा खायलाय आं सोंनि नोंसोरनि स्कुलनि नाम खिथानांगौथ' दे बे स्कुलनि नामा मा नाम देलाय खिथालाय सोर हायो आं गोदानसो फैदों आं मिथिया दे होमबा नों खिथा दे गोदान फैबाबो मिथिनांगौथ' हा दे मोजां थख' थख' बुं दे ओमफ्राय नाम खिथानाला दे इथि बुं दे नोंसोरखौ बिदिबा लेखा रोङा होनना बुंगोनलै मानसिफ्रा सम बेलेगबो नुगारनांगोन ना नै लोगोफोरा आङो एसे मेकआप लाबाय माने दा मोनायाव एसे मोसानो सानदों नालाय बेनिखायनो एसे मेकआप लाबाय माबोरै जाखोथाय गाज्लायना फैफिनबाय ओमफ्रायो दायो गेवलां जागासिनो गेवलांखौ एसे नायहैग्रोनोसै जोंनाथ' मोनायावसो मोसागोन नालाय ओमफ्राय प्रेक्टिसबो बारा मोजां गैया अब्लाबो एसे बैसागुनि नामावहाय मोसालांसै आरोना एसे भिडिअ बानायनानैबो देखायलांसै देलायनायफोरासो मादि जाबाथाय थानायाबो नखलिसोहाय लावबोनो रोङाखै अरिजिनेला Gelu-melu. Apa ya?
मेथाइया जाजोब्बाय मेथाइया जाबाय ओमफ्राय नैबेयो आंनि साबसक्राइबार मैया जों गारियावहाय बेखौ दैखांनानै लांफादोंमोन नङा बेनो ओमफ्राय आंखौ लोगो मोननानै आरो एसे फट' लाफाफिनदों आरोना आंबो एसे भिडिअ लाबाय ओमफ्राय नैबे आगैयाबो आंनि भिडिअ बिराद मोजां मोनोनो आरो ओमफ्राय आंखौ लोगो मोननानै माथो होबाय ओमफ्राय भिडिअबो लाबाय फट'बो लाबाय बिराद मोजां मोनदों आंबो आगैखौ लोगो मोननानै ओमफ्राय नैबेयावहाय आगैया गावनि नाम खोन्थानानै लादों आरोना ओमफ्राय आंसो कभार भइस होनायखाय एसे मा होनगोन खोनायासै होननानै बुंनांसिगोन आरो दावराव खाथारबो बारा मोजांबो खोनाखायाखैमोन खोन्थानायखौबो ओमफ्राय नैबेयावहायबो आंनि साबसक्राइबारफोर लोगो मोनदों आरोना ओमफ्राय बिसोरबो एसे फट' लानो होननायखाय आंबो लाफाबाय आंहाबो फट' लानो होनबाथाय बिराद ज्रोमथार बिराद मोजां मोनो ओमफ्राय लादो आरोना आंनि साबसक्राइबारफोरा आंखौ लोगो मोननानै बेबायदि माथो एरि होबाथाय जा मोजां मोनखायो आङो ओमफ्राय नै बिसोर आगैमोनाबो आंनि साबसक्राइबारानो ओमफ्राय आं गामिफोरखौबो सोंजोबदोंमोन नाथायबा बावगारजोब्बायसो आरोना ओमफ्राय इसोरबो एसे फट' लानायखाय आंबो एसे मेम'रि जानानै थाथों होननानै भिडिअ लाफाबाय नै आंहा ड्रेसाबो चेन्ज जाबाय बागुरुम्बा रंजालि बैसागु रंजालि बैसागु नै बर' बाजारनिया बान्था मोनगासिनो दङ दासिम मोनसे खाम दामनाय सेथि बान्था बारदै सिख्ला मोसानाय नैथि बान्था बागुरुम्बा मोसानाय नैथि बान्था बैसागु देमसि मोसानाय सेथि लिरनायालाय ए आयौ गोजा बुंखाय हयनायसो गिख्रं होलायलायनाय ओमफ्राय नै बियो सार्टिफिकेट मोनबावगोन आरोबाव दासिम बेखिनि मोननानै दंथ'यो आरोना ओइ नोंसोरलाय मा मोनदों नोंसोर मा मोनदों ओमफ्राय दोंसाबो दां न' नायदो नोंसोरनिया मा मोनदों मोनसेल' न' मोनगासिनो मोनबावगोन आरोना न' नेबाय थाथ' न' रेकफोरखौ माय नायनि आं मोनसे देरायाखै हा आं मोनसे देरायाखै नों देरायाखै हरलाय मास्कखौ खुलिलाय नै एक्टरा निकिता हरा निकिता मा बान्था मोनदों नोङो नायनि आं बैसागु खुंग्रि मोसानाय सेथि बान्था बरिया दे हरा खैटागा 3000 माथो फासआ 3000 दा ओइ मा खालामगोन नों नै सेथि माबा नैथि बान्था बर' बाजारनि इयाव लाबो नैथि बान्था बिबारि बर'
अखा हाबाय नै लोगोफोर जोंना फांसना जोबनायालाय जोबाखै आरोना ओमफ्राय बिराद अखा हाना होबाय जोङो खाम जानो फैदोंमोन नै जोंना एक्टरा लरग'ग' जाबाय खाम फैनानै हाय खाम जाबाय जाखांबाय औ ए ओमफ्राय नै थांसिगोननि थफ्ला थफ्लि माहानिमोनलाय बे माहानिमोनलाय रुक्तानि थांसै थांनानै नै अखायानो आब' थांनो नामायदोंमोन ओमफ्राय अखाया दिन्दाबोबाय अखाया खाम जाबाय जाबाय औ ए खैथा मोनखो बान्थाया मान्दाखौथ' मा होनो हिसाब गैयि सयथा bisa sengaja kita mungkin bisa amitnya मिथिया सेरजा दामनायाव मोनदों ओमफ्राय देमसि मानसिनाव मोनदोंमोन दा जमा हिसाब खालामाखै मिथिया ए आरो माबा माराथन खारनायावबो मोनदों ए सोर नों हामा सेथिना नैथि सेथिना थामथि भेरि गुड आर्मि साख्रि मोनखासिगोन नोङो सोर सेथियालाय हबे माराथन सेथि बान्था नों खै हाजार 3,000 ना बे मा नैथि बा नोंसोरनियानो मोनजोब्बाय माथो होमबा न' जायोलै जेनगारनांगौ सम बिराद अखा हाबाय ओमफ्राय मालाय गावबागाव रुमाव थानानै गावबागाव मोसालागासिनोहाय नै ओमफ्राय बिसोरो मा जाखोथाय मेंजोब्बाय ओंखाराखै न' ओइ नोंसोर मासि हेन्डसामलै सानैबो नंगौ एकदम हेन्डसामखा एकदम
आरो दंबावो आरो 20तासो प्रग्राम दंबावो ओरैबायदि हामगोन दा बुंसै आरो फैखाबाय सुपार डुपार हेन्डसाम जागोन स' बिदि नङा आरो जेबो रायजो नोंथांमोन जास्ट आङो जब खालामदों साइसआनो गैया ओमफ्राय जोङो मेथाइ खनगासिनो दङ ओमफ्राय मोसाबाय जोंहा बाजै अनजियाबो ब्लगावथ' नुगोन खोमा मोसानायखौ ना बे सानैया मोसाबाय आखाइ खबलायना आं लाजियो आं मोसानो रोंखाया दिनैसो मोसादों आं फार्स्ट टाइम आखाइखौबो हमनोसै हमादिमोन आंसो हमहरबाय जुर जबस्तिसो जाबाय आरो ना आदा गैयाबाथ' आरो मा खालामगोन बियो आदा थानायखायसो